माबायदि वालपेपार दोननो हायो बेनि बागै फोरोंनानै WhatsApp-आव लांबाय। नोंथाङा जुदि नोंथां सालायनाय WhatsApp-आव जुदि मेसेन्जार WhatsApp-आ बेखौ जुदि नोंथाङा सोरजोंबा गेलेनाय इम्पर्टेन्ट मेसेजफोर दंबा नोंथाङा बेखौनो मिथिनो हागोन। नैबे सेटिंआव थुनांगोन। सेटिं थुनाय लोगो लोगो साइड खालामनांगोन बेखौ। साइड खालामना होबा दा नैबे साइड बेक आपआव थुना होनांगोन। साइड बेकआव थुबा नोंथाङा साइड बेकआव थुदो। थुनानै नैबेयाव थुना होदो बेक आपआव थुयोब्ला नोंथाङा सोरजोंबा हमनानै ला सोरजोंबा गेलेनाय इम्पर्टेन्ट मेसेज दङबा बे दाननाय थांनाय नङा। बेयाव बेक आप खालामना होनानै आंना अलरेडि बेक आप खालामना होनानै डाइरेक्ट गुगोलाव थांनानै FM WhatsApp होनांगोन। FM WhatsApp अलरेडि फार्स्टआव फैना दंखायो। डाउनलड जागासिनो दं। डाउनलड जाजोब्बाय। आंनाव अलरेडि फाइल दंखायो इनस्टल खालामनानै इनस्टल खालामना लादो। इनस्टल खालामनायनि उनाव नोङो सिगाङाव मेसेन्जार WhatsApp-खौ जाबायदि खुलिदोंमोन बेबायदिनो खुलिनानै लादो। नोंनि नाम्बारखौ होनानै खुलिनानै लादो। अलरेडि गासिबो WhatsApp-आ जाखांजोबनायनि उनावहाय नैबे मोनथाम थफायाव थुनानै हो। थुनानै होखांनायनि उनाव नैबे बाउन्ड मडआव थुनानै हो। थुखांनायनि उनावहाय नै इउनिभार्सेलाव थुना हो। इउनिभार्सेल थुनाय लोगो लोगो कालाराव फैगोन। कालाराव फैनाय लोगो लोगो नै बेकग्राउन्ड बेयावहाय थुदो। ओमफ्राय नै लास्टनि फट' लिरनाय दङ बे फट'खौ थुना हो। फट'आव थुनाय लोगो लोगो नोंथाङा बबे फट'खौ नोंथाङा दोननानै लायो बबे फट'खौ दोनो नोंथाङा दोननो हागोन। बबे मोनसे फट'खौ दोनो फट'खौ दोन। नैबे फट'खौ दोनगोन आं। बे फट'खौ राइट साइड थुनाय लोगो लोगो नै साइड लिरनाय दं बेयाव थुना होदो। अलरेडि बेकग्राउन्डआव थांफिनदो नोंथाङा।
थाफैबाय अलरेडि थाफैबाय आरो नोंथाङा बे साइड साइडनि कालारखौबो कालार दोननो हागोन बेयाव थुदो ओमफ्राय नै होम स्क्रिन दं होम स्क्रिनाव थुदो ओमफ्राय हेडाराव थुनो आरो हेडाराव थुखांनायनि उनावहाय नै टेप बेकग्राउन्ड कालार नोंथाङा बबे कालारखौ दोननो हागोन नै फेस स्टाइल कालार टेक्स्ट कालार नैबेखौबो दोननो हागोन नोंथाङा बबे कालारखौ दोननो आं नैबे गोथां कालारखौ दोननो बबे कालारखौ नोंथाङा दोननो हागोन गासिखौबो बासिनानै दोननो हागोन नोंनि गोसो बेबायदिनो सेभ खालामना लानो हागोन